गासिखौबो दिनैनि चेनेलाव बरायनाय थाबाय स' नोंथांमोना साननो हागौ अबाव थांगासिनो आरोना स' जोङो माने दैसायाव साम' नागिरनो थांनो नागिरदों आरो फार्स्टआवनो जों नायहैग्रोगोन आरो साम' दङना गैया बेफोर गासैबो बारिया नैबे लांदां आरो बै राबार नुहुरनाया आंनि लोगो लाहानिया गोनजा आरो जा गिदिरखा नोंथांमोना सानदों जानो हागौ आरोना मा आखाव लावथि लालाबायखो होननानै माने दायो 1 बाजिबाय आरोना ओंखायनो जिबौफोर ओंखारनोबो हागौ बा सैमाफोर फैनो हागौ होननानै जोङो लावथिखौ जोंनि सेफटिनि थाखाय लानाय जादों आरो सिगाङाव बेयाव पुरा सिगुन बागान गोनजामोन आरोना जों हारसिं फैनो गिलायलायो आं दाबो माने लाइक आइ केन नट काम एलन आरो नुबाय बेफोर माबायदि हाग्रा सोर मिथिगौ टाइगारबो थानो हागौ बेयाव ओइ नोंसोरखौ दैयाव गारहरनोसैलै इथान इधर देखो तो हाय बोलो तुम नीचे नहीं जाएगा आ जाओ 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 नीचे हाँ हाँ नहीं मतलब उधर उधर वहाँ पे थोड़ा सा पानी कमती है ना बड़ा है जबरा साइड में दिनी दिया नहीं ले bisa mau kena siapa oh langsung belum hah Ithan Ithan साम'आ मा खालामो अरो आयाव दाना मा सेस साम' अरजासिगोन नोङो बादाम बादाम हा ओइयाव नायहैनो माने दैया ओइथिंसो फायोमोन आरो नायलाय ओइथिं ओमफ्राय माबा दानिया जिले नोंस्रानि नायलाय बारिया मादि हाग्रा बंग्रा जाजोबखो गिलुलुनो नायलाय बिसोर दुस्थु गथ'फोरखौ नायलाय अ रुको रुको वेट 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 बिखानथ' होननायदां जोंना साम'आ इदि दंसोगारो नै थुंगिनो आरो माहा लागोन दालाय आयु माथो दंफां हाग्रासो थेवबो नाय बिबारा जा मोजांखा नालाय आयु this is so pretty यार it's in the forest and then this is so pretty जाग्रा फिथाइमोनबाथ' सेस खालामखाबायमोन आं बिखौ hypnotize तेरी कर दिया मैनू I swear छोटी ड्रेस में बॉम्ब लगती है मैनू उपसे ट्रिक्स बेबी लगती है किलर oh yeah सोर सानदोंमोन बियो जे मोखोना बिबार होननानै like after long days I have come back here ओमफ्राय बेफोर गासैखौबो नुबाय आरोना देखो ना इतना सारा माने फ्लावर निकला है माने आगते माने लाइक जंगल आছিলে न इतेও जंगल আছে তথাপি মানে সব ফুল মানে গছৰ ফুলডাল ওলালো আৰু खोनानो हादों ने नोंथांमोनाबो दैनि गाबनायखौ माने दै सेराव जिरायनानै जुदि खोनासंबाय थायोब्ला लाइक पिस अफ माइन्ड बादि मोनो आरोना जास्ट खोनासं आरोना बे जाबाय जोंनि गामिनि लाइक सोरगिदिं आरोना जा समायनाखा oh it's look like mountain
नै आरो मोख्रा मानिया फैलायबाय जा दिगदारखा बिसोर मानिया सुलाय जोंना आलासिफोरा खनफायगोन ना खनफाया बिसना नै दानाबा खबाइ लाग्रा जागोन मा लाग्रा जागोनसो जालायबावखाबाय डिसाइड खालामखाबाय Domento cosita. Oh, oh. Domento cosita. Oh. बिब्ला जोङो न'आव फैफिननानै खादा मना बिदि लानानै जोङो खननो थाखाय थांफिनबाय आरो नै जा दंखायो बिदि नै जों बिदि खनो आरो नै सिङाव नै आंनिया ना गोजोमनाय बायदिसो गोजोमखाबाय नै साम'खौनो खारगोन बायदि बेसेराफ्रा गोदो गोदो उन्दुसोदोंमोन माला दै सिङाव नै जोंना खनखांनानै लांजोबखानोसै दानाबा उन्दैयाव गेलेफेरनो मोनासैना ओंखायनो नै दा गेलेनोसैलै दसे बेफोर गासैबो हेरिस लाहानि बारि आरो लांदां फोथां हेरिस मानो मावा नोङो दै जब' जब' साम' गांजेमा सोरां नोंस्रानि मोसौआ नै नोंखौ मिस खालामसोदोंनो नोंस्रानि मोसौआ खारलायबाय दं हौवानो गथि गोलैलायबाय बबे गोजोंसैलै आबौ जोंनि साम' खननाया एसेयावनो जोब्बाय आरो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जोंनि बे साम' खननायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबावसै आरो शेयार खालामनो दाबावसै आरो साबस्क्राइब खालामनोबो दाबावसै गोजोन्थों